खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव रसिता समफ्रामारि इउट्यूब चेनेलाव बरायनाय बावनाय थाबाय ओमफ्राय दायो जोङो दङ जोंनि एकोमेन्डेशनाव ओमफ्राय दिनै जोङो बेलासियाव माने इभिनिं वाक बायदि मोनसे खाथियाव लुलु होननाय मल दङ आरो 2 किल'मिटार लायो ओमफ्राय थाबायनानै थांनोसै आरो जास्ट इभिनिं वाक बायदि ओमफ्राय देखायलांबाय थानोसै काटार माबायदि आरो खाथियावसो आरो थाबायनानै थांनो हायो आरो नोंथांमोननियाव आंनि मोनसे गुरैयै खावलायनाय जुदि नोंथांमोना दासिमबो आंनि रसिता समफ्रामारि इउट्यूब चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला लाइक करे शेयर करे एंड सब्सक्राइब करे अन्नानै सब्सक्राइब खालामनानै हो आंनो नोंथांमोननि सपोर्टनि जोबोद गोनांथि आङो गोबां जायगा देखायलांबाय थागोन ओमफ्राय आपको क्या क्या देखना है वो कमेंट करके बताएं देखायलांबाय थानोसै उनावहाय ओमफ्राय दिनै आं बांद्राय सम मोनाखै नालाय ओंखायनो खाथियावनो देखायनोसै गोजानाव थांनो सम मोनथ'वाखै ओमफ्राय दायो नायलांबाय थादो नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दंबा बिदिनो थाबायलांबाय थानोसै ओमफ्राय देखायलांबाय थानोसै नोंथांमोननो थेंक इउ जोंनि एकोमेन्डेशना बेनो नायदो ओमफ्राय बै बिल्डिंआवनो थायो जोङो सानावबा मोजां नुगौमोन ओमफ्राय दायो मोनाखाय खोमसि खोमसि जाबाय बिल्डिंआनो एखे स्टाइल सिनायनो हानो नागिरा आरो ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बेनोसै काटारनि लामाया एकदम लांदां खालि आरोना ओमफ्राय गारियाबो बिराद स्पिडआव खारो जोंनि इन्डियानि बायदि ट्राफिक जालाबाया आरो ओमफ्राय बांद्राय स्पिडबो खारनो हाया आरो स्पिडनि मोनसे लिमिट थायो बिसोरनिया ओमफ्राय बे लिमिटखौ क्रस खालामबाथाय बिसोरो माने केमेरायाव केपचार जायो स्केन जायो ओमफ्राय अखानाय लिंहरनानै बिसोरो फाइन लायो आरो फाइनजों गबाथाय मोजांबावसो ओमफ्राय मिथिया आरो मा खालामो बेफोरखौ आं जेबो मिथिया आरोना थ' नायलांबाय थादो जों वाकसो खालामखागोन नालाय थाबायनानैसो थांखागोन जोंनि माबा एकोमेन्डेशननि खाथियाव आरोना मोनसे समायना बिल्डिं नुनो हागोन नोंथांमोना बेनो जाबाय शेख प्यालेस थ' जोबोद मोजां नुयो आरो गोजौनिफ्रायबो जोंनि बिल्डिंनिफ्रायबो नायहरबा बेयाव ओरैनोथ' बिराद गोरान दंफां लाइफांबो थाया बेखौथ' बयबो मिथिखायो काटारखौ होमबाबो बेयाव बिदिनो बिफांफोरा बेसेबांखिनि गोजौल' आरो बेयावहाय ओमफ्राय बेनिफ्राय गोजौसिन थाया दंफाङानो बिदिनो गाहाय फिसा फिसा देरनोनो हाया बे हाया बिराद गोरान नालाय गोरा आरो गोरानथार हाया नायलांबाय थादो थांबाय थानोसै दायो जोङो ओमफ्राय लोगोफोर नै नायनो हागोन जोङो लुलु हाइपार मार्केटाव सफैबाय बेबो माने अनारा इन्डियानिनो खोमा आं बांद्राय मिथिलाय लाङा आरो ओमफ्राय नायलांबाय थादो सिङाव हाबना नायनोसै बेनो जोंनि रुमनिफ्राय एसे खाथिसिन जायो आरो थाबायना फैनानै मोनफैबाय आलुआ 3 रियाल ना पाकिस्ताननि आलु ओमफ्राय थाइथामाव 66 जायो आरो इन्डियान रुपिसाव 3 रियालबाथाय 66 रुपिस जायो ओमफ्राय थारुनखौ नायदो नै बेसेबां दाम 10 रियाल मा होनो इन्डियानि आरो बेबो नै थालिर मैखुनखौ नायदो 260 थाखा मोनसेयावनो केजियाव आरोना केजि हिसाबसो फानो इयाव ओमफ्राय खान्थालखौबो नायनो हागोन खान्थाला 10 रियाल 220 थाखा जायो इन्डियानि रुपिसाव गासिबो मोनजोबो मोननायालाय ओमफ्राय नाथायबा बिराद दाम आरो श्रीलंकानिफ्रायसो लाबोदों नामा आङो श्रीलंकानि खान्थाला आरो 70 रियालल'सो फानलु सिब्र बुट जलखिया बनाते हुए पाकिस्तान का नाम देखेंगे तो डरनी है डरनी का नहीं देना
अच्छी अच्छी वाला लेना। अरे क्या चाहिए तुम्हें? बेयाव बेदरफोरखौबो बिदिसो पेकिं खालामनानैसो फानो। बेदर नै नायदो जों मा बायखो ओमफ्राय आलु पियाज ओमफ्राय मा होनो ओमफ्राय नै काटारनि फैसाया मा होनो नैबे बिबारा इसिनिया काटारनि नेशनेल फ्लावार जाहैबाय आरो। बेखिनिल'सो थांफिनोसै दायो। ओरैनो जोंना एकोमोडेसनाव जानाय लोंनाय मोनखाजोबो आरो ना, ओमफ्राय जास्ट जों बेखौ ओरैनो आलु बाथोन बानायनो थाखाय लाफैदों आरोना। स' जों दायो थांफिनगासिनो रुमाव। ओमफ्राय लुलुनि खाथियाव बिदिनो आरो नै लांदांनो काटारा। काटारखौथ' बयबो धोनि हादर होननानै मिथिखायो, ओमफ्राय थेवबो बिदिनोसै आरो लांदां अबेबा जायगायाव माने सिटि जायगायाव बिराद मोजां आरो, ओमफ्राय जों थानाय जायगाया एसे भिथोराव नालाय। दंफैयो आल उकेर एजदान'सिस मा होनो लुलु मार्केटनि एसे खाथियाव आरो। ओमफ्राय इन्डियान रेस्टुरेन्टआव बेखिनि जायगायाव गोबां इन्डियान रेस्टुरेन्ट दङ आरो, स्पेशेलि साउथ इन्डियानि। ओमफ्राय बेवहाय काराकवाली चाय आरो इन्डियानि बिराद गोथाव जानाय लोंनाय मोनो आरो। सोरबाफोर जुदि काटाराव दङब्ला खोन्थाहरनो हागोन कमेन्टआव। ओमफ्राय जुदि जानो इन्डियानि बायदि जानो गोसोबा बेयाव जाफैनो हागोन। पुरा इन्डियानि टेस्ट मोनजायो आरो बेयाव। ओमफ्राय जों जेब्लानो फैयो लुलुआव बेयाव फैबाय थायो आरो जानो थाखाय। साहा लोंनानै थांफिननोसै। पकौड़े और रात का टाइम। वाह इन कतर इंटरनेशनल लाइफ। ओमफ्राय नै जोंना जानाया 7 रियाल जाबाय। बेबो मोनसे माने एजदान एकोमोडेसन आरो, एजदान होननाय जायगानि एकोमोडेसन। ओमफ्राय माने मिन्थिया आरो सोर सोर थायो बेयाव। सोरबाफोर थायोबा खोन्थाबानो जाबाय कमेन्टआव खोन्थानानै। बिदिनो एकोमोडेसनफोराबो बिराद साफा थायो आरो जायगाफोरा ना, मोनसेबो बिदि लेथ्रा खालामलाबायनो मोना बे जायगायाव। जोंनि होजोंनि बायदि जानला मोनला जेराव मेराव माने जाबोर बायदिसिना बिदि गारलाबाया आरो। ओमफ्राय बिराद साफा आरो बिदिनो। न'आव थांफिनगासिनो दायो। जों दायो रुम मोनसिगोन। ओरै ससे थाबायलांबानो मोनसिगोन रुमखौ। ओमफ्राय दायो जोंना टाइमा 10:30 जाबाय। इन्डियायाव 1टा जाबाय जानांगौ। ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ दि एथबां हरावबो हिनजाव मानसिफ्रा बेरायगासिनो होननानै। ओमफ्राय काटाराव बिदि जेबो गिनांगौ गैया, जेसेखि हरबाबो बिदि जेबो गिनांगौ गैया आरोना, हिनजावफोरा थांनो हायो। ओमफ्राय मतलब आप ये पूरा देखो, इसमें कुछ भी ऐसा नहीं है कि सेफ्टी और सिक्योरिटी को लेके लड़कियां थोड़ा भी डरे कि ये रास्ता सुनसान है, नहीं आ सकते रात को 1-2 बजे भी आओगे तो आपको बिल्कुल सेफ फील होगा। पुलिस एम्बुलेंस सारे कुछ अवेलेबल है, विदिन 5 मिनट में आपके पास पहुंच जाता है। कुछ ऐसे डरने की बात नहीं। जास्ट जेरावखि थाङा नोंथांमोना गावनि खालि रेसिडेन्सि आइडि कार्ड थायोना, बेखौल' लानानै थांनांगौ। जिखुनु टाइमाव जुदि पुलिसफ्रा लाखिनानै सोङोबा बे रेसिडेन्सि आइडि कार्डखौ जुदि लांफायाबाथाय हमनानै लांजानो हागौ आरो। ओमफ्राय बिनि उनाव जों मिथिया मा खालामगोन बिसोरो। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै। फोजोबनायनि सिगां जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबारफोर दं नोंथांमोनखौ बयखौबो हामबाय होयो। थेंक इउ, रोजा रोजा साबायखर आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय। ओमफ्राय लासै लासै काटारखौ देखायलांबाय थानोसै जेसेबां देखायलांनो हायो। थेंक इउ सै सापर्ट खालामनायनि थाखाय।